रेल लामायाव फैयाखैमोन दिल्लीयाव जोङो रेलि खालामाखैमोन नाथाय दैदेनगिरिफोरनि लेभेलाव खामानि मावनाया दान्दिसेबो सिरि थायाखै बिसायख'थिनि समावबो जोङो सरकारनि मानसिफोरखौ नारसिननो गाराखै बिसायख'थि जोबखांनायनि उनावबो दासिम जोङो दिल्लीयाव खनले थांनानै माखासे अफिसारफोरजों आसामनि अफिसारफोरजों नखर बिफाननि अफिसारफोरजों जों जि प्रेसार होनांगौ बे प्रेसारखौ होगासिनो दङ बेजों लोगोसे NFNS होननाय मोनसे आफाद दङ नोंथांमोना बयबो मिथिगौ भारतआव गासैबो रायजो बिग्रा जिखिनि गोदान रायजो बिग्रा हान्जाफोर दङ दोलोफोर दङ जाथि माहारिफोर दङ बे गासैनिबो रायजो बिग्रा हान्जाफोरा खौसेयै नेशनेल फेडारेशन फर निउ स्टेट होननाय मोनसे आफाद दानानै लादों जेराव बर'फोरनिफ्रायनो बांसिन गोख्रोङै जोङो बाहागो लादों दुलाराय बर' फरायसा आफाद पिपुल जयेन्ट एक्शन कमिटि NDP प्रोग्रेसिव बयबो जोङो बाहागो लानानै नेशनेल लेभेलाव जोंनि डिमान्डखौ जेरैखि जाया दोनबाय थानो थाखाय जोङो खामानि मावदों आरो बिनि थाखायनो गेजेराव टैपालेण्डआव बिनि उनाव बिनि सिगाङाव डिफुआव आरो बावैसो दिल्लीयाव जोङो प्रेस मिट खुंनानै खौरांगिरिफोरनि मेल खुंनानै जों फोरमायनानै होदों जे भारत सरकारा नैबे समाव काश्मीर बायदि मोनसे रायजोखौ बुखावनानै मोननै रायजो बिथांमोना दादों दा बे मोननै रायजो मोनसे रायजोखौ बुखावनानै मोननै रायजो इउनियन टेरिटरि बानायनो हायोब्ला जोंनि बायदि बेसेबांबा गोजाम आलादा रायजो बिनाय दाबिखौ मानो सुस्रांनानै होनो हाया बे सोंलुखौ जोङो भारत सरकारनि खाथियाव दैखांदों आरो बेखौनो नोजोर बोनानै सान्दुं गोसाब्लाबो जेला काश्मीरखौ बुखावनानै मोननै इउनियन टेरिटरि सोरजियो लोगोनो जोंबो धरना होदों नोंथांमोना दिनै सान्दुं अखा नेवसिनानै मोनफ्रोमबो जिल्लायाव धरना होदों आरो लोगोनो भारत सरकारनि अफिसारफ्राबो साननो गोनां जादों दिनै बिथांमोना अपेनलि खुगाखौ खेवनानै बुङाखैबा मा जानो बिथांमोना जोंजों रायलायोबा बुङो जे भारतआव मोनसे हारि दङ आलादा रायजो मोनाबा बियो गमामायैनो जिरायमारनाय नङा नामा बे जाबाय बर' हारि बेखौ जोङो नुनानै जोङो गोमोदों होननानै गोबां अफिसारफ्रा जोंनो बुंदों मानोना जों जिरायाखै जों थाद'आखै दिनै सोरबा बुंनो नागिरो जे सोमावसारग्रा हान्जाफ्रा बहा थांखो बहा गोमाखो मानो सोमावसारनाया गैया मानो दाबिया गैया सोरबा बुंदों जे सुक्तिया ओरैसो जागोन जि सुक्तियानो जाया मानो जेरैयानो जाया मानो जोंनो मा नांगौ जोंनो बड'लेण्ड नांगौ जेसेबां हायो थाबनो जोंनो बड'लेण्ड नांगौ जों बेखौसो लुबैदों आरो बिनि थाखायनो बड'लेण्डखौ मोननो थाखाय जेराव सिरि थानांगौ जों थादों जेराव होख्रावनांगौ होख्रावदों जि समाव थै होनांगौमोन बर'नि बिर जोहोलावफ्रा होलांबाय जि समाव मुंख्लं जानांगौमोन जालांबाय जि समाव पुलिस मिलिटारिजों गाव जानांगौमोन गाव जाबाय बर' हारिया गासैखौबो जेरैबायदि नांगौ ओरैनो मावबोदों बिनि ओंथिया मोनसेल' बिनि थांखिया मोनसेल' जे जोंनो राजखान्थि मोन्थायखौ नांगौ आलादा रायजोखौ जोंनो जेरैखि जाया नांगौ दा बेवहाय खुनु गोनो गोथो जानो नाङा रायजोफोर गोनो गोथो जानायनि प्रश्न गैया दिनै राजखान्थिया फैगोन आरो थांगोन बड'लेण्ड बिनाया राजखान्थि दाबि नंगौ नाथाय बड'लेण्ड मोननो थाखाय जे हाबा मावदों बियो राजखान्थि नङा बियो हारिनि उदांस्रिनि थाखाय मावनाय खामानिसो हारिनि रैखाथिनि थाखाय मावनाय खामानिसो हारिनि सोरगिदिं जौगानायनि थाखाय मावनाय खामानिसो बड'लेण्ड दाबिया राजखान्थि दाबि बड'लेण्ड मोननो थाखाय जि हान्थिनाय लामा बे हान्थिनाय लामाया राजखान्थि लामा नङा बे हान्थिनाय लामाया जाबाय रिभलिउसननि जांख्रिथायनि बिग्रायारिनि मोनसे लामा दा नंखायनो जोङो बेखौ बावनानै थांनो मोननाय नङा मानगोनां रायजोफोर आरो लोगोसे दैदेनगिरि नोंथांमोनबो आं बयखौबो खावलायनो नागिरो जे जेब्लायसिम बड'लेण्ड मोना अब्लासिम बर' हारिनि सोमावसारनाया सोलिबाय थानांगोन दा बेनिखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दा बे समाव भारत सरकारनि जि पलिसि बे पलिसिया नर्थ इस्टनि थाखाय नङाब्ला दुलाराय भारतनि थाखाय गोदान रायजो बिग्राफोरनि थाखाय मा जागोन बेखौ बिथांमोना दाबो स्पष्ट रावजों बुंनो नागिराखै दा बेनिखायनो जोङो प्रेसार क्रिएट खालामनो थाखाय इन्डियायाव बबे पलिसिजों हायो बे पलिसिफोरखौ लानो थाखाय जोङो गोबां रोखोमनि एक्सारसाइजफोरखौ जों खालामबाय थादों जोंनियाव लामाया मोननै दङमोन मोनसेया जाबाय डेमोक्रेटिक सोमावसारनाय गुबुन मोनसेया जाबाय सिलाय लानानै सोमावसारनाय आरो सिलाय लानानै सोमावसारनायनि जि लामा बेखौबो जोङो दुलाराय बर' रायजो राजाफ्रा
जेला सिजफायाराव फैबाय बै समनिफ्रायनो जोङो बेखौ जेरैखि जाया प्रेसार होनानै खौसे जानानै जुजिनानै जेंना सुस्रांनायसिम लांनो हायो नामा बेखौ जोङो नाजाबोदों। दिनै मोनसेबो लामाखौ जों नागाराखै। डेम'क्रेटिक मुभमेन्टआथ' एनि टाइम दङ जोंनियाव। दुलाराय बर' फरायसा आफाद बै समाव बिपिएसि दङमोन, आबोब जिमान आफाद दङ बयबो ज' सोमावसारबोदों जोंनि बर'नि आफादफ्रा। आरो फारसेथिं जेला बिएलटिनि सिजफायार जादों बै समाव बेखौ प्रेसार होनो थाखाय जेफोर मुभमेन्ट प्रग्राम जादों बेवहाय रायजो राजाफ्रा ओंखारदों। एनडिबिआ 2005 मायथाइनिफ्राय सिजफायार जाजेननायनिफ्रायनो जेसेबां एनडिबिआ खावलायदों बे एनडिबिनि खावलायनाय महरै रायजो राजाफ्रा जों बयबो राजा लामायाव फैदों, सरकारखौ नारसिनदों, धरना होदों, रेलि खालामदों, रेल होबथादों, नेशनेल हाइवे होबथादों, जाहाथे जि हाबाफारिखौ गणतान्त्रिक भावे मावनानै प्रेसार होनो हायो बेखौ जोङो मावबोबाय थादों। मानोना जोंनो आलादा रायजो नांगौ। दा बेनिखायनो नैबे समाव जों बयबो साननानै लानाङा मानगोनां रायजोफोर, सुथुरा लोरबां जाबाय होननानै सुथुरा दाबो लोरबां जायाखै, सुथुरा गोख्रोङैनो दङ। दिनैनिफ्राय 50 बोसोर सिगाङाव सुथुरफ्रा जेरै गोख्रोंमोन दिनैबो एखे गोख्रोङैनो दङ। गावसोरनि थाखाय माबा माबि मावनानै लागासिनो दङ। दिनै एनआरसि खालामदों गावसोरनि सार्थआव। दिनै क्लज 6 खौ आसाम एकर्डनि क्लज 6 खौ इमप्लिमेन्ट खालामनायनि कमिटि दादों। आसाम एकर्डनि क्लज 6 आव मा दङ, 2 नं फारिलाइयाव मा दङ, आसामनि हारसा मानसिफोरनि रक्षा कवच मोननांगौ, हारसा मानसिफ्रा रैखाथि थाबसि मोननांगौ होननानै बिथांमोना दाबि दैखांदों। आरो बेवहाय बिथांमोननिल' दाबिखौ दैखांनानै जिहेतु सुक्ति खालामदोंमोन, बेनिखायनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्ममोननि बै समनि सानसुमा खुंगुर बसुमतारिमोननि दिननिफ्रायनो दिनैसिम बे क्लज नाम्बार 6 खौ बड'जों लोगोसे आसामनि गुबुन गुबुन ट्राइबेलफ्राबो होबथाबोदों। दा दिनै बिथांमोना मोनसेनि उनाव बबे मोनसेबा हाबाफोरखौ मावफुंनो हायाब्ला जायखौ मावनानै जोंखौ लोरबां खालामनो हायो आरो गावसोरखौ गोख्रों खालामनो हायो बे हाबाफारिफोरखौ बिथांमोना मावनो खाबु लाबाय थायो। दिनै एनआरसिनि परिबेस, गुबुन गुबुन परिबेस फैनाय लोगो लोगोनो दिल्लीनि मानसिफ्रा सानबाय जे दिनै जोंनि थांखिखौ बेवहाय इमप्लिमेन्ट खालामनो हानाय मोनसे लामा फैबाय। आरो बेखौनो आसामनि माखासे सानसुमैफ्रा, जौगानाय हारिफ्रा खौसे जानानै दिनै बिथांमोना आसाम एकर्डनि 2 नाम्बार दफाखौ इमप्लिमेन्ट खालामनो नागिरदों। जेराव बे आसामाव बिथांमोननि राजखान्थि एमपिआ बिथांमोननि थाखाय रिजार्भ जानांगौ, एमएलएआ बिथांमोननि थाखाय रिजार्भ जानांगौ, गोजौनिफ्राय गाहायसिम जेसेबां राजखान्थिनि खाबु बियो बिथांमोननि थाखाय जानांगौ। साख्रि बाख्रि स्टेट गभर्नमेन्टनि जेसेबां ओंखारगोन 100% बिथांमोननि थाखाय रिजार्भ जानांगौ। राव थुनलाइ हारिमु गासैबो बिथांमोननियासो थांना थानांगोन। जोंनि बेवहाय हांखो मोनसेबो लिरनाय गैया। आरो बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्ला बिथांमोननि बे पलिसिया फैयो लोगो लोगोनो जोङो क'क्राझाराव इन्टेलेक्चुवेल मिट लिंनानै गुवाहाटीयाव बर'नि जेसेबां माहारि आफाद दङ गासैखौबो लिंनानै जों ज' जानानै सावरायनानै माहारि आफादफोरनि सागान लानानै भारत सरकारनो जोङो मेम'रेन्डाम हरदों, आसाम सरकारनो मेम'रेन्डाम हरदों जे जेरैखि जाया बियो इमप्लिमेन्ट जानो मोना। आरो बे इमप्लिमेन्ट जानो थाङोब्ला लोगो लोगो जोंनि रैखाथिखौबो भारत सरकारा रोखा खालामनानै होनांगोन। जोङो बिथांमोननो दाबि दैखांदों। दा नंखायनो रायजोफोर दिनै बिथांमोननि जि षड़यन्त्र, जि खैसारि बे मालाबाबो खम जायाखै। बर' मिडियामनि सेपारेट डाइरेक्टरेट दिनैसिमबो होआखै। सेल मोनसे दानानै होदों, थाखा फैसा होआ, बेसेबांबा दुरबल। मास्टारा गैया जोंहा, राव रोङै मास्टार थिसनगासिनो दङ। बिटिसि आवबो बेबायदि जादों होननानै बहाबा बहाबा जों रेकर्ड मोनदों। आङो बिथांमोनखौ खावलायदों हायार सेकेन्डारि सेक्सनानो जाथों, कलेज सेक्सनानो जाथों, बेवहाय जाहाथे बिथांमोना नोजोर होयो। उदांस्रिनि 50 बोसोराव दिनै मोजां सोलोंथाइ मोनैनि थाखाय जोंनि हारिया गोग्लैसोनानै थानो गोनां जाबाय। दिनै जि एसे सुबिदा मोनदों बेजोंनो जोंनि मानसिया गिबियाव बांसिन सोलोंथाइनि सुबिदाखौ मोननांगोन, साख्रि बाख्रिनि सुबिदाखौ मोननांगोन, जोंनि गोरिब गुन्द्राफ्रा नांगौ बायदि अनसुंथाइखौ मोननांगोन। बे गासैबो सुबिदाखौ जाहाथे जोंनि मानसिया मोनग्रोयो बिनि थाखाय जोंनि दैदेनगिरिफ्रा बेखौ नोजोर होनांगोन। आं बिथांमोनखौ खावलायदों। दा मानगोनां रायजोफोर, बिथांमोना आखाइजों बुनानै जोंखौ बुथारनो नागिराखै, नाथाय जोंखौ ओंखाम रसा नांहोनानै फोथैनो नागिरै बे पलिसियाव थांगासिनो दङ। दा बेनिखायनो जोङो नैबे समाव जोंनि गेजेराव गावस्रा गावस्रिया बारा मोजां जानाय नङा। रायजोफोर, जोङो खौसे जानांगोन। आरो बयबो मिथिगौ, बयबो बुङो, उन्दैनिफ्राय बोराय बुरै बयबो गावसोरनि खुगायाव, जोंनि बर' हारिनि खुगायाव रायलायो, जोंनो खौसे नांगौ, खौसे नांगौ।
दिनै खौसे होननाय सोदोबा बेसेबांबा बेसेन गोसा सोदोब बर' हारिनि थाखाय दा नैबे समाव जों खावलायगोन जे बर' हारियाव गावस्रानायनि खामानिखौ जाहाथे रावबो मावा बेखौ जोङो बिथांमोनखौ बयखौबो खावलायगोन बिग्रायारिफोरनि गेजेरावबो गावस्रानाया दा फैथों राजखान्थिनि गावस्रानायखौबो फोजोबनो थाखाय जोङो आवगायबोगासिनो दङमोन दिनै मा जानानै दङ जोंहा राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफ्रासो मिथिसिगौ जेला बयबो खौसेनि खोथा बुंबाय खेबनै जोंहा एमपिआ गोमानांबाय आरो नै आथिखालाव बुंगासिनो दङ बेसेबांबा थैजों मोननाय बेसेबांबा जांख्रिखांनानै सोमावसारनानै जुजिनानै मोननाय जि बिटिसि बेखौबो सेनो थाखाय माखासे आवगायबोगासिनो दङ गोबां षड़यन्त्र जायो गुवाहाटीनिफ्राय बिथांमोना सिगाङाव फैया नैबेनि मानसिफोरखौ सिगाङाव फसङो नाथाय टटेल डिजाइना स्ट्रेटेजिया रिमट कन्ट्रला गुवाहाटीनिफ्राय जाबाय थायो आरो बै मानसिफोरनि खैसारियाव जों गाब्रनानै जों गावस्रानो गोनां जायो गावजों गाव नांलाय खमलाय खालामनो गोनां जायो बिदा फंबायनि गेजेराव बायदिसिना थासारिया फैयो बिखौ जों जाहोनो ना जाहोआ बेयो जोंनि आखायावबो दङ रायजोफोर मालाया जोंखौ जेसेबां खैसारि खालामदों नों गोख्रों जायोबा मालाया नोंखौ जेबो खालामनो हाया दा नंखायनो जों सांग्रां जानांगोन दा बेनिखायनो थांनाय समाव जि जाबाय बे गासैखौबो बावनानै जायखिजाया फरगेट एन्ड फरगिभ बावगारदो आरो निमाहा होलायलायदों आंबो फंनैसो गाज्रि बुंद्रायबायबा आंबो निमाहा बिबाय सोरबायाबो बुंबायबा सोरखौबा दुखु नांनाय बिबो बुंनांगोन आरो हारिनि गेजेराव बाहेजोआव हायाबाबो सिङावबाबो खौसेथिखौ लाबोनांगोन होननानै जोंबो आगानसे आगाननै आवगायलांनानै माखासे खोथाफोरखौ सावरायनायाव जोङो बिथांमोनजों बाहागो लाहैबाय जोंनि राजखान्थि दैदेनगिरिफोरजों दा जोङो आसा फारिनानै दङ जे खौसेथिया फैगोन खौसेथिया बिग्रायारिफोरनि गेजेरावल' नङा राजखान्थियावबो माखासे सावरायलायनायनि गेजेरजों माखासे एंगारलायनाय नागारलायनाय माखासे गावबा गावनि गेजेराव संशोधन खालामलायनायनि गेजेरजों खौसेथिया फैगोन जों बिखौ लामा नायदों नाथाय बियो जागोन ना जाया बिखौ बुंनो हानाया आंनि खुगायाव बा आंनि रावाव बा आंनि आफादनि गेजेरजों बुंजोबनो हानाय आंनियाव बेवहाय खुनु दायित्व गैया जों लुबैनोसो हायो जों हास्थायनोसो हायो जों खावलायनोसो हायो नाथाय मावनांगौआ सासे दैदेनगिरिनि बिबान जाहैबाय बयनिबो आखायावसो थाहैबाय बियो दा नंखायनो रायजोफोर दिनैनि समा जोबोद मोनसे गाज्रि सम हारिनि थाखाय बुंनो थाङोब्ला दिनै नंगौ नांलाय खमलाय बुथार गुलुंनाय बायदिसिना थासारि गैया नाथाय जिखौ नुदों जोङो सिङाव जोंनि सायाव खैसारिया बारानिफ्राय बारा जादों समाजारि थासारिखौ नायबा जोबोद दुखुनांथाव मोनसे समाव गुजरात हारियाना शिलंआव खैला जावनो थांदोंमोन जोङो बै समावनो जोबोद दुखु खालामोमोन नाथाय दिनै बर' सेंग्रा सिख्लाफ्रा ओरैबायदि गोदाव सोराव जाबाय ओरैबायदि दुखुनांथाव जाबाय दा बियो जोंनि थाखाय साननो गोनां जादों ओंखायनो दिनै सुबुं गौमानि गेजेरजों आङो रायजो राजा आइ आफा नोंथांमोनखौ खावलायनो सानदों जोंनि गामिनि जि सिस्टेम गामिनि आफादफ्रा गोख्रों जानांसिगोन गामिनि समाजा गोख्रों जानांसिगोन आइजोआनो जाथों हौवाफ्रानो जाथों जोंनि समाजखौ जोङो रैखाथि होनांगोन दिनै टाउन सहराव ओंखारबोयोबा गावनि जायगानिफ्राय बाहेराव ओंखारबोयोबा जोंनि गथ'फ्रा जोंनि लाइमोनफ्रा गोबां समाव गावखौनो हमथानो हाया गावखौनो हमथानो रोङै बायदि आखल मोनसे सोमजिबोदों नोंथांमोना नुदों पेपार मिडियायाव WhatsAppआव फेसबुकआव सोरबा ओरै गोमाहैबायनो सोरबा ओरै थैबायनो बिराद बारानिफ्राय बारा जादों बे साननैसोआव दा नंखायनो रायजोफोर दिनै जोंनियाव ओरैबायदि सरकारि सिस्टेम गैया जे जोङो बेखौ चेक खालामनो हायो आरो जोंजों साखाथि फाखाथि रायजो जानाय गोबां मानसिफ्रानो जोंखौ सुथुर बायदिसो लायो बिनिखायनो जोंनि गाज्रि जानायखौ बिथांमोना अरायबो हास्थायो दा नंखायनो जोंसो साबधान जानांगोन आङो सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरखौ खावलायदों नोंथांमोनानो जोंनि हारिनि इयुन जोंनि हारिखौ रैखाथि होनांगौबा दिनै सासे फरायसाया सासे लाइमोना हौवासायानो जाथों हिनजावसायानो जाथों गोग्गो आरो गोख्रों जानांगोन रोंखा राखा जानांगोन हिउमेन रिसोर्स जानांगोन सुबुं धोन जानांगोन अब्लासो बर' हारिया जौगालांनो हागोन मोनसे समाव जौ जुवाजों जुजिबोबाय दिनै ड्राग्सनि खोथा फैदों दिनै चिरां जिल्लायावनो गोबां ड्राग्स जादों बे ड्राग्स जानायनि जि थासारि बे जोंनि थाखाय बिराद डेन्जार आरो बेवहाय माखासे हानजा माने माखासे जि मा होनो बेखौ गाज्रि सुबुंफ्रा दिनै सिङाव गोबां खामानि मावदों जोंनि हारिखौ मोजां मोनै सुबुंफ्रा बोरैहाय जोंनि ओनसोलफ्राव ड्राग्स होनानै गाज्रि मुवा बेसाद होनानै जोंनि हारिखौ थेर बेथेर खालामनो हायो बे खैसारियाव बिथांमोना हाबबोदों ओंखायनो जाहाथे जोंनि मानसिफ्रा सामोल जायो सांग्रां जायो आं नोंथांमोनखौ खावलायबाय दा मानगोनां रायजोफोर सोमावसारनाया जादों सोमावसारनाया जाबोदों सोमावसारनाया जाबाय थागोन जेब्लायसिम आलादा रायजोआ जाया सोमावसारनाया जाबाय थागोन बेवहाय खुनु
माने गोनो गोथो थानो नाङा दिनै सरकारजों रायलायनायाव बिथांमोना गोबां गोनो गोथो खोथाफोरखौ बुङो जोङो सोमावसारगिरिफ्रा बिग्राफ्रा नाथाय गोनो गोथो जानो मोननाय नङा जोङो गोनो गोथो जानो मोननाय नङा सोरबा सोरबा बुंदों जों सुक्ति खालामगोन माबा खालामगोन बायदिसिना बे सुक्ति तुक्ति बायदिसिनाफ्रा जेरैबायदि सरकारा लुबैदों मालायफ्रा जेरैबायदि लुबैदों बेबायदि खालामनांगौबा मालाबानो खनले खनले जालाङो नाथाय बेफोरखौ जों खालामनो हाया रायजोफोर बिएसि मोनखांनायनि उनाव बिटिसि मोनखांनायनि उनाव दायो माबा मोनसे मोननांगौब्ला जोङो मोनसे मोजां बेबस्था मोननांगोन जायजोंनोखि फैगौ 100 बोसोर बर'फ्रा जाहाथे सिरि गोजोनै आलो गोजोनै रायजो जानो हायो जोंनि मावनांगौ खामानिफोरखौ दोनथ'आ जासे मावलांनो हायो गेलेनाय बिथिङावनो जाथों हारिमु बिथिङावनो जाथों आबाद बिथिङावनो जाथों रांखान्थियावनो जाथों सोलोंथायावनो जाथों गुबुन खामानिफोरखौ जाहाथे जोङो गोसो होसारनानै उदाङै मावनो हायो बेबायदि मोनसे बेबस्था रांखान्थिनि बिथिङाव होन राजखान्थिनि बिथिङाव होन गासैबो संबिधानिक आयेनगत बिथिङाव होन बेबायदि मोनसे बेबस्था मोनबासो जोङो गनायनानै लानो हागोन दा बेनिखायनो सरकारखौ जोङो अराय सम बे प्रेसारखौ होनो हानांगोन जे जेरैखि जाया बिथांमोना जाहाथे दोरद बे जोंखौ बेबायदि मा होनो थांखिनिफ्राय दोरद होनो हाया आरो जोंनि थांखिखौ सुफुंनायाव बिथांमोना खामानि मावनो बाध्य जायो बिनि थाखाय जों प्रेसारखौ होबाय थानांगोन दा नंखायनो रायजोफोर आं बे समाव गोबां खोथा बुंनो सानाखिसै बोथोराबो जोंजों एसे मदद होबाय नोंथांमोना दिनै लैहोर लैहोर फैनानै भारत सरकारनो जों जि मेसेज होनो नागिरदों गोबाङानो बुंदों बावैसो एनआरसिनि रिजाल्ट होबाय ओरै जाबाय सोमावसारनायनि हाबाफारिखौ लाथ'वाबा मोजां जागोन नामा ओरै जागोन जों बुंदों नङा सोमावसारनायनि बेनो सम दिनै भारत सरकारा जम्मु काश्मीराव जुदि बिथांमोना गाज्रि थासारियावनो मोननै इउनिट टेरिटरि सृष्टि खालामनो हायोबा मोजां थासारियाव जोंनो मानो सोरजिनानै होनो हाया दा नंखायनो दांदों जों उखैदों जों दुखु जालायाव गोग्लैदों जों गासैबो जेंनायाव दङबा जोंनि हा हुआ रैखाथि गैया दिनै जों मानो सोमावसारनाङा जों मानो बिनाङा जों मानो आन्दोलन खालामनाङा जों मानो दाबि दैखांनाङा बिनि थाखाय खुनु सम तारिख गैया जों आवगायलांनांगोन दा बेनिखायनो दिनै बेवहाय सुबुं गौमा जाबाय आरोबाव सुबुं गौमा जाबावगोन बिनि उनाव दिल्लीयावबो अल इन्डियानि रायजो बिग्राफोरनि माखासे सेमिनार आरो आन्दोलनफोर दङ बेजों जोङो गभर्नमेन्टखौ प्रेसार होनो थाखाय जों खामानि मावलांबाय थागोन दिनै गोबाङानो सोंदों जे नोंसोरनि दाबिजों हिरा सरनिया गाज्रि मोनगोन नामा बर'फ्रा गाज्रि मोनगोन नामा आं खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों सोरबाया बुजि मोनै मानसिया गाज्रिबो मोनगोन दुखुबो मोनगोन नाथाय जेला बुजिगोन बिथांमोनाबो बेखौनो जों मानिनानै लागोन बिथांमोना दिनै वान साइडेडल' सानदों बिनिखायनो नुबाय दाख्लैबावै पस्टेल डिपार्टमेन्टआ मायबा मोनसे गोरोन्थि खालामदों बेवहायबो बर'फोरखौसो रायो माने ओरैबायदि जोंखौ ओरैबायदि सिं गोरबोआव बिथांमोना सुथुर खालामनानै लाबाय लामाल' नांगौ रायनो बर'फोरखौ दा बिखौ मालाय जों बोरै फाहामनो हानो नङा होमबा बिनिथ' मुलिया जोंनियाव गैयाना नों गोसो जानानै सोरखौबा गाज्रि मोनबायबा बेखौ मा होननानै जों फाहामहैलायखो जुदि बियो बुजियैबा जों बेखौ बुजायनो हायो नाथाय बुजिनानैनो गाज्रि मोननायखौथ' जों बुजायनो हाया আমি ভারত সরকার আর অসম সরকারক এইটোৱে আহ্বান জনাব বিচাৰিছো যে যি জাস্টিস আপোনালোকে ডিলে কৰি আছে এই জাস্টিসটো অতি শীঘ্ৰে দিব লাগে নহলে যি দোষ এই অঞ্চলৰ ৰাইজে যে আগুৱাই যাব পৰা নাই উন্নয়ন আৰু নিৰাপত্তা পোৱা নাই ইয়াৰ কাৰণে দোষী কিন্তু আপোনালোকে হ'ব তেলেঙ্গানা গঠন কৰাৰ পিছত ভাৰতত নতুন ৰাজ্য বা ইউনিয়ন টেৰিটৰি সৃষ্টি হ'ব এই কথাটো আমি মানে এই সময়ৰ সৰকাৰৰ কথাটো চাই পেলাই আমি আশা কৰা নাছিলো এই সময়ত সৰকাৰে ক'লে যে তেলেঙ্গানা এটা পাৰ্টিকুলাৰ এটা সিচুৱেচনৰ কাৰণে আমি গঠন কৰা হ'ল ভাৰতত যেতিয়া নতুন পলিচি হ'ব তেতিয়া আপোনালোকে ৰাইজ পাব আপোনালোকৰ সমস্যা সমাধান হ'ব আমি বাট চাই থাকিলো আমি আশা কৰিলো আমি ভাবিলো যে আমাৰ যেটো জাস্টিস আমাৰ যেটো ন্যায় এটো কেতিয়াও ডিনাই নহব আমি বঞ্চিত নহম আজি নহয় কালি আমি ন্যায় পাম আমি সাংবিধানিক ন্যায় পাম আইনগত ন্যায় পাম ঐতিহাসিক ন্যায় আমি পাম সামাজিক ন্যায় পাম সাংস্কৃতিক আৰু ভাষাৰ ন্যায় পাম অৰ্থনৈতিক ন্যায় আমি পাম শিক্ষাৰ অধিকাৰৰ ন্যায় আমি পাম এইটো আমি আশা কৰি থাকিলো কিন্তু এই সময়ত ভাৰত চৰকাৰে এটা ডাঙৰ সিদ্ধান্ত ললে
যে জম্মু কাশ্মীৰৰ নিচিনা এখন ৰাজ্যক দ্বিখণ্ডিত কৰি পেলাই দুটা ইউনিয়ন টেৰিটৰী গঠন কৰিলে আমি সকলো আচৰিত হলো। আজি ভাৰতৰ সংবিধানৰ এই ব্যৱস্থা আছে, তেখেতসকলে আৰ্টিকেল 371 আজি ব্যৱহাৰ কৰি পেলাই ৰাষ্ট্ৰপতিৰ দ্বাৰা তেখেতসকলে সকলো ক্ষমতা ব্যৱহাৰ কৰি এটা দুটা ইউনিয়ন টেৰিটৰী সৃষ্টি কৰি দিলে। আমি সেইটো ওয়েলকাম কৰিছো। আমি এই কাৰণে ওয়েলকাম কৰিছো, ভাৰতৰ গৃহমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই তেখেতে নিজে পাৰ্লিয়ামেণ্টত কৈছে আমি দুটা কাৰণত জম্মু কাশ্মীৰ ৰাজ্যটোৰ দ্বিখণ্ডিত কৰি দুটা ইউনিয়ন টেৰিটৰী বনাইছো। এটা হ'ল সন্ত্ৰাসবাদী, পাকিস্তানৰ পৰা অহা সন্ত্ৰাসবাদী বিলাকে কাশ্মীৰত বসবাস কৰা ভাৰতীয় নাগৰিকসকলক সদায় হাৰাশাস্তি হলে, সদায় মানে ডিষ্টাৰ্ব কৰে আৰু তাত শান্তি আৰু নিৰাপত্তা নাই। গতিকে ইয়াক এটা ব্যৱস্থাৰ এটা চিষ্টেমৰ এটা পৰিৱৰ্তন আনি পেলাই তাত শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰিব লাগিব। আমি এই কথা ভাল পাইছো। আমি টেৰৰিজিম কেতিয়াও সমৰ্থন নকৰো। এইটো পাকিস্তানেৰে হওক, পৃথিৱীৰ যিকোনো প্ৰান্তৰে হওক বা আমাৰ অঞ্চলত আমাৰ দেশৰে হওক, সন্ত্ৰাসবাদ আমি কেতিয়াও পৰাশ্ৰয় নিদিওঁ। আমি কেতিয়াও সেইটো মানে সহ্য নকৰো। ভাৰত চৰকাৰে সন্ত্ৰাসবাদী ৰোধ কৰিবৰ কাৰণে জম্মু কাশ্মীৰটো যদি দ্বিখণ্ডিত কৰিছে, দুটা ইউনিয়ন টেৰিটৰী সৃষ্টি কৰিছে, এইটো আমি ওয়েলকাম কৰিছো। আৰু একে সময়তে তেখেতসকলে কৈছে যে ভাৰত চৰকাৰে আবণ্টন কৰা যিবিলাক ধন, যিবিলাক উন্নয়ন পুঁজি, যিবিলাক ভাল ভাল স্কিম, এইবিলাক কাশ্মীৰী নাগৰিকসকললৈ গৈ নাপায়। আধা বাটতে কোনোবা ৰাজনৈতিক নেতাবিলাকে, কোনোবা দল পাৰ্টীয়ে, কোনোবা ব্যক্তিয়ে খাই পেলাই শেষ কৰে। আৰু কাশ্মীৰ লাডাখত সঁচা অৰ্থত উন্নয়ন হোৱা নাই স্বাধীনতাৰ ৭২ বছৰত। সেইকাৰণে আজি লাডাখটো ইউনিয়ন টেৰিটৰী গঠন কৰি পেলাই তেখেতসকলে তাক উন্নয়ন আনিম বুলি পেলাই আজি ভাৰতৰ গৃহমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই পাৰ্লিয়ামেণ্টত কৈছে। আমি ভাল পাইছো। কথাটো যদি তেনেকুৱাই হয়, আজি আমাৰ ক্ষেত্ৰত কি হ'ব? বড়োলেণ্ড যি আন্দোলন, সেইটো ভাৰতৰ সবচে পুৰণা এটা আন্দোলন। কাৰণ তেলেংগানা যি ৰাজ্য গঠন কৰা হ'ল, এই তেলেংগানা 1967 পৰাহে এই সংগ্ৰাম আৰম্ভ হৈছে। আৰু বড়োলেণ্ড আন্দোলন 69 পৰাহে আৰম্ভ হৈছে। কিন্তু বড়োলেণ্ড আন্দোলন ইয়াতকে আগত 1967 পৰাহে পিটিচিয়ে উদ্যাচল দাবী কৰাৰ পৰাই ৰাজনৈতিক সংগ্ৰাম আৰম্ভ হৈছে। আমি ইমান দিনে বাট চালো, ইমান দিনে সংগ্ৰাম কৰিলো। ৫,০০০তকৈ অধিক নিৰীহ মানুহ শ্বহীদ হৈ গ'ল, ২০,০০০তকৈ অধিক জেলত যাব লগা হ'ল, হাজাৰ হাজাৰ সা সম্পত্তি, ঘৰ বাৰী জ্বলি গ'ল, বহুত মানুহ পংগু হৈ গ'ল। নিজৰ দেশত নিজৰ সাংবিধানিক অধিকাৰ সাব্যস্ত কৰাৰ নামত